खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो बुंगोन, गोबां मानसियानो रायोबो मोजांबो बुङो। बिनि सिगां आं नोंथांमोननोहाय दाबसे जायगा बेरायनायनि सिगांनि भिडिअ बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। बे भिडिअआ गोबां फुराना जाबाय। बिनि उनावहाय नोंथांमोनजों आङो सावरायफिनगोन। थांफिननांसिगोनसो। माथानुर बास स्टेन्डआव दङ दायो नै। बेनो जाबाय माथानुर बास स्टेन्ड। ओमफ्राय लोगोफोर दङ नै ओरै सानै। माखासेया मैगं लागासिनो दं बेयाव। बेनो जाबाय माथानुर बास स्टेन्ड केरेलानि। बेवहाय बेरायहैगोन मिथिया। केरेला बेरायनो होननानै फैबाय, अखायानो अखा माथो थांफिननांसिगोनसो। नोंस्रा देनांहाय अखा जोबला फैनोसै। मार्केट दंलाबायो ओरैहाय। खयलाखनिलाय? बेयो 70 लाख। 70 लाख। खुरुल ना लाख? लाख 2 लाख। ये 25। बे खुरुल। खालि बिदि थिखि मोनजों नै। लादो जाबाय खोमा। लादो खाफालाव दं आरो ना गोराना बिदि दैयो होननायखौनो जागोन। माथानुरनि मार्केट आरो इयो। आरो इयावबो दंबावसो नै। खालि टिकेटआनो टिकेट गभर्नमेन्टनिखा दां। मेघालय सिस्टेमलाय, मेघालयनि टिकेट बायदि। बे जाखानायनि नाम्बार दा इयो? बेयो माने मैया नांदो आरो ना इफोरो। बे मोनथाम नांदो, मोनब्रै नांदो। मोनसे, मोननै, मोनथाम, बेसेबां प्राइस 5000 नांदो आरो ना। 5000। ओमफ्राय सेकेन्ड प्राइसआव 500 नांदो। ओइट प्राइसआव 100 मोननो नांदो। 100। बे न' गोनां दोननाया नांनायनि जाहैबाय। 80 लाखनि मोन आरो ना। 80 लाख 40 थाखा बाम्पारा 20 तारिखआव दं। माने बियो 25 करोड़ जागोन। 25 करोड़ला 20 तारिखआव जागोन। 500 आरो ना प्राइसआ बेना। 500 25 करोड़ मोनगोन। बेखौ 500नि बायनांगोन जाहैबाय टिकेटखौहाय। टिकेटनि आलदा आलदालाय नामा? आलदा आलदालाय? बे काउन्टारखा पारमानेन्ट काउन्टारखा इयो। നിത്യ ചിലവുകളുടെ കൂട്ടത്തിൽ നാൽപ്പത് രൂപ മുടക്കുമ്പോൾ ഇന്ന് നറുക്കെടുക്കുന്ന കേരളത്തിന്റെ സമ്മാനങ്ങൾ നേടിക്കൊടുക്കുന്ന ഏജൻസി ഇത് ലക്ഷ്യങ്ങൾ ഏജൻസി ബസ് സ്റ്റാൻഡ് മട്ടം ഭാഗ്യത്താണ് ഇന്ന് ഇപ്പോൾ നിങ്ങൾ കൊടുക്കുന്ന 40 രൂപയിലൂടെ എന്തുകൊണ്ടൊരു സമ്മാനം നേടിക്കൊടുക്കും. ഭാഗ്യം പരീക്ഷിക്കൂ, സമ്മാനങ്ങൾ നേടി ഇന്ന് നറുക്കെടുക്കുന്ന കേരളത്തിന്റെ സമ്പൂർണമായ ജീവിതത്തിന്റെ गैया बेरायनो सानदोंमोन, अखायानो सेस खालामबाय। थांफिननायसै रायजो राजा नोंथांमोन। बेरायनो फैदोंमोन, खालि अखाबानो बेरायजाया। देनां अखा नागारला फैफिननोसै बेरायनो। दा थांनो ओंखारबाय। माखासेयाथ' खामानियाव थांजोब्बाय, लोगो मोनाखिसै। बिसिना खामानि गैयामोन, ओंखायनोसो लोगो मोनबाय बिसोरखौबो। फैनो होनदां होनदोंमोन। थादो। हाजोआ बिनिफ्रायनो जागायजेनबाय। बिनिफ्रायनो बेसेबा गोजौ थांनायसै। गाहायाव नाहरला गरखाय गरला आयौ रिउ नुखायो। जै बोरैबा गलांबायथाय मानसिखौ। नै लामाया नायदो, बेफोरबायदि गयरि गयरा गोजा गाहायनिफ्रायनो गोजौसिम। ओमफ्राय ओरै गाहायाव नाहरदों हनै जों दा गाखोबोनाय लामाया बेनो। लाइट रिथि नुहरनाया एसे मोनाहांबाय।
दा सारानि मैदेर रेडि पागोन बाय नै मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ आठथा साथाया नैबे लासावनिया रायजो राजा नोंथांमोन बेखिनियानोमोन भिडिअआ आरो गोबां मानसिया बुङो बेदि नोंना भिडिअआ हिनजाव खारनायनिल'सै नामा होननानैहाय खालि नोंनि बे निउसआ हिनजाव खारनायल'सै नामा बेखौल' होनो हासै नामा होननानैहाय गोबां मानसिया कमेन्ट खालामो नाथाय उफाय गैया लोगोफोर होनांगौ जायो ब्रा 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 थिनहरथाबो खावलायथाबो बा बबे बिखाजों थाबाय थानो हानो ओमफ्राय होब्लाबो रायजायो जेरैबो राहायानो गैया लामायानो गैया होआब्लाबो दाय होब्लाबो दाय मा खालामनो खालि फनानो बिनिल' फैयो बिनिल' फैयो बिनिल' फैयो भिडिअ बानायनायनिल' फैयो अब्ला जों मा खालामनो गोबां मानसिखौ एंगारनानै अब्लाबो सासे सानैखौथ' अख्रा खालामनानै एंगारनो हाखाया होथाबखायो माखासे मानसिखौहाय बिदिनो अख्रा खालामनानै जोंबो होआ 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 होननानैहाय द्रप दोननो हायो बा माखासे मानसिखौ हाथारा होथारखायो अब्ला मा खालामनो उफाय गैयाना होनांगौ जायो दा बेनि थाखायनो होनांगौ जायो आंबो गोसो गैया बेबायदि भिडिअखौ होबाय थानो थोनथाबजानायखायसो आंबो होनो गोनां जायो बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजआव नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव गोजोनथोंसै बयनिसिमबो